डेभलपमेन्ट अफ उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालि आम्बागावनि लटारिनि बान्थाखौ दिनै गथायबाय। थांनाय 29 एप्रिल खालाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागावआव डेभलपमेन्ट अफ उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालिनि मुङाव होनाय लटारि खेलानि जोबथा बान्था राननाय हाबाफारिया दिनै जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि बे खेलानि बान्थाफोरा रायजोनि दाब दाब ओनसोल आरो जिल्लाफोरजों लोगोसे गुबुन रायजो मेघालयनि खाफाल गोनां सुबुंनाव हन्डाइ भेनु गारिया नांदोंमोन। गारिनि बिगोमा जानो हानाय साफ्रोमबो खाफाल गोनां सुबुंफोरनो दिनै बान्थाखौ गथायना होनायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे फैबाय थानाय समफोराव लटारि मोजां मोनग्रा सुबुं आरो रायजो राजाफोरनि थुलुंगा आरो हेफाजाब मोनोब्ला फिन खाफालनि आनजाद लटारि खेलाखौ होबावनाय जागोन होननानै मिथिहोयो आम्बागाव दख'रा एबसुनि आफादगिरि बिमल बर'आ। नंगौ, जों थांनाय 29 एप्रिल सानखालि इउएन एकाडेमी डेभलपमेन्ट जि मुङै साफायनाय लटारि बा खाफालनि आनजाद बेखौ जोङो मोजाङै गेलेसारनो हादों। बेवहाय जोङो रायजो राजा आसाम नाङैनो साफ्रोमनोबो जोङो साबायखर बावनांगोन। बिथांमोननि मदद हेफाजाब आरो अनसायनाय जों मोननो हादों आरो जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिबो जों मदद अनसायनाय हेफाजाब आरो नोंथांमोन मिडिया पार्सनफोरनिबो जों अनसायनाय मोननो हादों। दा बेबायदि जोङो थांनाय 29 एप्रिल खालि बै खाफालनि आनजादखौ जोङो मेहेरगोनाङै 5,000-6,000 सुबुं माने थुबुर जानायनि गेजेरजों जों गेलेसारनो हादों आरो बेनि जायफोरा देरहासार जानो हादों बा जायफोरा गावनि खाफाल बा बराद गोनां देरहासारनाय जानो हादों, बिनि जि बान्थाफोर बेखौ जोङो दिनै गासैखौबो जहैनो लेंहरनानै नैबे इउएन एकाडेमी बे फरायसालिनि फोथारनिफ्राय जोङो गासैनोबो खेबसेनो राननानै हरनायनि जि हाबाफारि बेखौ जों लादों आरो बे हाबाफारियाव जों थारैनो गोजोनदों। गुबुन गुबुन आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बिथांमोना मैयानो दाखालिनो फैना थानानै दिनै बे बान्थाफोरखौ लांनो थाखायनो बेवहाय थुबुर जाफैदों आरो बेबायदिनो नोंथांमोन मिडियानि आरो गुबुन गुबुन सुबुं बिजों मिडिया पार्सन बिथांमोना थुबुर जानानै जोंखौ मदद होदों। जों जोबोद गोजोनदों आरो जों आसा खालामगोन जे जोंनि बेबायदि अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय आरो गोजोन जौगानायनि मोनसे बेबायदि इसारा जालांथों आरो बेनि गेजेरजों जोंनि बायफ्लेजोबनो लानाय बड'फा हायुङारि फरायसालि बे रायजोनि अनसायनाय मदद हेफाजाबनि गेजेरजों एसेब्लाबो जौगासारनो हाथों जों बेखौ मिजिंथिगोन आरो आसा खालामगोन जोङो जाहाथे इयुनाव बेबायदि खाफालनि आनजाद एबा लटारि जुदि खालामफिननाय जायोब्ला रायजो राजा आरो गासैबो नोंथांमोननि गासैनिबो जों अनसायनाय मदद हेफाजाबखौ मोनबावगोन होनना जों मिजिंथिनाय दं। असम रायजोनि अनगायैबो गुबुन रायजोआव बे खाफालनि जि आनजाद फिथाइ बियो थांदों नामा गुबुन रायजोआव? नंगौ, जोंनि मोनथिनाय बा जोंनि रेकर्ड बायदिब्ला जोंहा बुकनि जि प्राइज थामहिनबा जि बहिनि सेथि बान्था हन्डाइ भेनु बियो मेघालय रायजोनि टिक्रिकला होनना बुंनाय जायगायाव टेनसं एनसांमा होनना बुंनाय सासे खाफाल गोनां सुबुङा बे बान्थाखौ मोननो हादों आरो बेनिफ्राय जोङो फोरमान जादों जे आसामनि अनगायैबो जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय हादरसा बे जायगायावबो बे लटारिनि गोसारथिया गोसारहैदों। बांसिनै नोंथांमोननि जि माने गारि बियो गोबां बेसेननि जिखौ BMW होनना बुंदों, बेनि खाफाल गोनां सुबुङा सोर जागोन? बेखौ जोङो जोबोद खाफाल गोनां होनांगोन जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबैनो, खारन बे जोंनि सेथि बान्था इउएन एकाडेमिजों सेबखांजानाय जि लटारि बेनि सेथि बान्था BMW बेखौ जोंनि साखाथियाव थानाय बे पानेरि कलसि दैसा जिंनि जे भेरगामि होनना बुङो बेनिनो जोंहा दिपेन दैमारि बिथाङा सेथि बान्थाखौ मोननो हादों आरो जोङो जोबोद गोजोनदों जे बिथाङा बे बान्थाखौ मोननायनि गेजेरजों हयथ' निस्सय इयुनाव न'खर संसार जानाय बा गावनि जिउखौ दाफुंना लानायाव निस्सय बिथाङा बे रांनि गेजेरजों एसेब्लाबो मोनसे लेभेलसिम बिथाङा जौगासारनानै सोलिलांनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनाय लादों। रायजो राजानि अनसायनाय मदद आरो हेफाजाबखौ मोननानै जोङो साननानै लादों जे बेबायदि मदद हेफाजाब आरो अनसायनाय मोनोब्ला
फैगोन बोसोरावबो जोङो नैबे जोंनि उनजों थानाय UN एकाडेमि जि बायफ्लेलांनो हमबाय जोंनि फरायसाफोरनि जि एनरलमेन्ट बा जि नाम्बार्स बियो खमायलांदों बेफोरखौ नायनानै जों फरायसालिखौ फोथांना लाखिनो गोब्राब बेबायदि मोनदों। बेराफारसेथिं जोंनि जि इनफ्रास्ट्राक्चार बा स्कुलनि जि बिल्डिं बा जोंनि डेस्क बेन्च गासैबो जोंहा बायला जिला जालांदों। दा बेफोरखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो गोसोआव साननानै लानानै दङ जे फैगोन समाव बे बोसोरनि बायदि रायजो राजानि अनसायनाय मदद हेफाजाब मोनोब्ला जोङो आरोबाव फिन खेबसेबाव बे गेलेनाय बा खाफालनि आनजादखौ जोङो होफिननो थाखाय नाजाबावगोन। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसननोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसननाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371।